दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद अर्थात बनसु जोङो सेन्ट्रेल कमिटि आरो जिल्ला कमिटि जयै जोंनि चिरां जिल्ला जे डिस्ट्रिक्ट सेन्टार, बे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि सिङाव थानाय गोबां जे जोंनि लाइन डिपार्टमेन्टसफोर, जोङो बे लाइन डिपार्टमेन्टफोरनि मावख'आव बे डिपार्टमेन्टनि गोजौसिन एबा हेड बिथांमोननो गांफा गांफा लाइजामखौ होदों। लाइजामाव जोङो बेखौनो स्पस्त' खालामदों जे जोंहा दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोल हिसाबै जोंनि बर' रावा बे मावख'नि जे साइन बर्ड एबा मावख'नि जे दिन्थिफुंनाय जायगाफोर, बे जायगायाव गिबि राव हिसाबै मावख'नि मुङा लिरनाय थानांगौ। जोङो बेखौ दाबि खालामनो बनसुआ गांफा गांफा आर'जलाइ जोङो गथायदों, जायनि गेजेरजों जों फोरमायनो सानदों जे फैबाय थानाय जानुवारि दाननि 15 अक्ट'नि गेजेरावनो जेरैखि जायाबाबो बे साइन बर्डखौ बर' रावजों गिबि राव हिसाबै लिरनायखौ फोजोबनांगौ। जों बनसुआ आरोबाव खथरनिफ्राय खथरसिन, जोङो देरसिननिफ्राय देरसिन स्टेपखौ लालांबाय थागोन। जोङो प्रयजन जायोब्ला समजों लोगोसे गोरोबनानै जोङो जे अफिसनि दैदेनगिरि बिथांमोन एबा अफिसनि हेड बिथांमोन, बे बिथांमोननि सायाव जोङो लिगेल एक्सनबो लानांनो हागौ बा जोङो लानो थाखाय थियारि। जोङो दिनै चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्ला कमिटि बनसु आरो जोंहा सेन्ट्रेलनि मेम्बार्सफोरा जोङो दिनै चिरां जिल्लायाव होफैग्रोदों। थिग बेबायदिनो दाखालिबो नोंथांमोना मिडियानि जुगै मोनथिनो मोन्दोंबो जानो हागौ जे जोङो क'क्राझारावबो बानायदों। थिग बेबायदियैनो जोङो बड'लेण्ड ओनसोलनि बेलेग बेलेग डिस्ट्रिक्ट, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो जोङो बे हाबाफारिखौ लाजोबगोन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो बर' रावखौ गिबि राव हिसाबै बाहायनायखौ जोङो खामानिखौ मावलांगोन। दा बेथ' दिनैनि समाव जोंनि ओनसोलनि जे रायजो राजा, आइ आफाफोर, बिसोरो नुबोगासिनो दङ जे बनसुआ मा मावबोगासिनो दङ आरो इयुनाव मा मावलांनो थांखि बिथांखि लादों, बेखौबो बनसुआ फोरमायगासिनो दङ। दिनै गोबाङा गोबां बाथ्राखौ सावरायगोन, पलिटिसियाना पलिटिक्सनि बाथ्राखौ सावरायगोन, सोरबा इडुकेसनजों रिलेटेड थानाय सुबुंफोरा इडुकेसननि खोथा बुंगोन। थिग बेबायदियैनो सोरबाया सादारन आइ आफाफोरा सानलाबायदोंबो जानो हागौ जे मैया दाख्लैसो जोनोम जानाय बे संगथनालाय सानबैसे जोरनो, बे मोनसे बिथांमोननि साननाय। खिन्थु बेजों लोगोसे जों बुंनो लुबैनाया बेनो, गोबां समाव गोबां बेक्तिया बेबायदिनो बनसुनि सायाव अजद दैखांबोबाय थादों। दिनै मख'नो गोनाङा बेनो जे फिल्म जगतजों लोगो नांनानै थानाय बै समाव फैला बरगयारि बिथाङाबो बुंदोंमोन जे बनसुआ 6 दाननि थाखायल' जोनोम जादों। दिनै बनसुनि जोनोमा थांनाय 7 फेब्रुवारि खालार खालि जादोंमोन। फैयै फैयै जोंहा नै फैगौ फेब्रुवारिनि 7 थारिख फैबानो बोसोरसे जानो थांनायसै। बिथांनि बुंनायाबो नंखाय जाबाय। आरो थिग बेबायदिनो सोरबा सोरबा राजनितिक बिथिङाव थानाय, सोरबा सोरबा बेबायदिनो गुबुन गुबुन आफादफोराव थानायफोरा बनसुखौ सन्देह खालामदों जानो हागौ। खिन्थु दिनै बनसुनि गासैबो दैदेनगिरि, गासिबो जाय जाय ओंखारबोदों, बे बिथांमोना रोखाखा जे आलादा रायजोआ जेसेबां समसिमाव जाहैया, जेसेबां समसिमाव जोङो बड'लेण्डखौ मोना, अब्लासिमहालागै बनसुनि बेनाराव जोङो सोमावसारनायखौ लांबाय थागोन आरो साबसिननिफ्राय हामसिन जाखिनि नांगौ सोमावसारनाय जायो, जोङो बेखौ लांफुंबाय थागोन।